बेबायदि जेबो दालालि खालामाखै सोरबा जुदि होनो हायोब्ला प्रुफ लोगो लोगो सासपेन्ड खालामनाय जागोन आरो नोंथांमोनाबो माबा मोनदोंबा जोंनो हर सोरबा मण्डला जुदि हा मेलायाव फैसा खांदोंब्ला बेखौ लोगो लोगो सासपेन्ड खालामनाय जागोन आरो सोरबाया जुदि खाङाखैलासिनो ओरैनो आननेसेसारि अजद खालामदोंबा बेखौबो जोङो आयेनगत भाबै बेखौ पानिशमेन्ट होनाय जागोन बेबायदि जेबो दालालि खालामाखै सोरबा जुदि होनो हायोब्ला प्रुफ लोगो लोगो सासपेन्ड खालामनाय जागोन आरो नोंथांमोनाबो माबा मोनदोंबा जोंनो हर सोरबा मण्डला जुदि हा मेलायाव फैसा खांदोंब्ला बेखौ लोगो लोगो सासपेन्ड खालामनाय जागोन आरो सोरबाया जुदि खाङाखैलासिनो ओरैनो आननेसेसारि अजद खालामदोंबा बेखौबो जोङो आयेनगत भाबै बेखौ पानिशमेन्ट होनाय जागोन। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।